Hi guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं दाखालि 5 आगस्ट खालि मोनसे मैना फुख्रियाव थांनायनि भिडिअ हगारदोंमोन ना। बे भिडिअआ बांद्राय गोलाव जानायनि थाखाय आङो फैनायनि भिडिअखौ आङो हगारनाय जादियासै। माखासे भिडिअ लानाय दंबावोमोन नालाय, ओंखायनो आं दिनै नोंथांमोननो बेखौनो एसे शेयार खालामनोसै। नायलांदो नोंथांमोना। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै प्लिज। बिउटिफुल जायगा, जेरैबायदि समायना जायगा, माने थानोबो बिराद मोजां, माने बारानो बेलेगसोखा। हाजार सान्दुं गोसा गरम मेंहाबना थांदोंबाबो बे जायगा सहैबानो ओरैबायदि गुसु मोनो, माने थान्दा, देहाफोरखौ मोजां मोनजोबो आरो। माने ओंखारबोनायाव बारा एसेबां खस्थ' जाया। दाखालिनि भिडिअ नुखाबाय नोंसोर गाखोनायाव माबायदि खस्थ' जायो। मैना फुख्रिनिफ्राय फैबाय एबारो। बाय बाय। मैना फुख्रि खुलुमखांनानै फैबाय। ओरैबायदि गोजौ, माने थौदो एबारो न' फारसे थांलायनोसै, दावगालायनोसै। सान्दुं खामथाबजोब्बाय, अबस्था गैला। ओरैबायदि सान्दुं गोसामोन, माने ओमफ्राय जोङो मैना फुख्रिनिफ्राय डाइरेक्ट मुसलपुराव थांदोंमोन आरो। मुसलपुराव ओरैनो फिसा खामानि दंमोन जोंहा हासबेन्डआ आंना। मा गेदो नैखो गुसु गुसु दैया मार साफाखा। गोजाननिफ्राय फैबाय जोङो दा नै थांसिगोन। रलै